Kak nung juri sendiri. Oh dia dahsyat. Boleh. मेगनखौ नायखोनो मोना रावबो मेगनखौ नायखोनो मोना रावबो मेगन नायखोनो मोननाय नङा मेगन नायखोनानै हमोबा बियो जेननाय जागोन एबा रं जागोन गैला सासे आउट जाबाय सानै जाय बिथांमोना नायदों एबा बिदि खालामनाङा बिदि खालामनानै आं खालामदों बियो रं जागोन हमना गैला हांसोआनो गैला इबो गैला नियाबो सेकेन्डआव मोनबाय जोंनिया औ दा नैयो पास आगराव लांया मोनदारसिगोन माबायाव गाखोना हो सिथाबबाय थालियावनो मोजां मेंलायबाय माथो खनसेबा मानखौ माबा हागोन खनसे दावखोदो खनसे आखाइजों लाबोदो गाथुं आं खालाम माथो